दिनै जों अरुणाचल भिलेजाव दैखल गामियाव जों टेडानि बिसिंथि खायै चिनि बररक दै गाहाम मानोनियानि नि समस्यानो समाधान खायनार बागै दिनै चिनि सार रतनलाल नाथनि बिसिंथि खायै टेडा बिसिंथि खायै ओ दिनै ओ जे प्रजेक्ट नि चालु खायखा जों तैबो चिनि बररक तैबो गाहाम सुबिदानि माननानि बागै चिनि बररक दै गाहाम माननानि बागै जे टेडानि बिसिंथि खायै जों दै गाहाम ओ पारानो रिखा तै म भिलेजाव ते कायसा दत्तमल सम गामियाव मते हायनो प्रजेक्ट चिनि बररकनि बागै दै गाहाम खानेनानि बागै मते हाय प्रजेक्ट ते कायसा खायखा ते कायसा दंगो सरकी गामियाव ओ जागा कारेन्ट सगैयाको हायफोनो कारेन्ट सगैयाफोनो चिनि सोलार लाइट सोलार पेन बाय जत्त गामियाव सोलारनि व्यवस्था खायजाका ओ जागा फैन चलियो लाइट चलियो जत्तनो चलियो आगि जे 35 बছर मते हाय वानसुकमाया चिनि सरकार फायमानि परे जों चिनि बररकनि बागै जे सामुं तां तंमानि नरक जतन नुगो जतन जनक मीडिया नुगो चिनि बररकनि बागै बुतिकी सामुं तां तंग चिनि मोदीजी नेतृत्व चिनि मानिक साहजी नेतृत्व चिनि सारचंनि नेतृत्व चिनि सरकार चिनि बररकनि बागै वानसुको गाहाम गाहाम वानसुको सुदु कक बाय सामाया कक बाय सिमि साया काम बाय बस चिनि म जों प्रमाण फुनुगो मनो हामबाय।